खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेला दिनै नोंथांमोननो मोनसे जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामनायनि सोमोन्दै भिडिअ मोनसे लाना फैदों। नोंथांमोननो दिनै दिन्थिनो नागिरदों माबोरै चिकेन फ्राइड राइसखौ बानायनाय जायो एबा दाउ बेदरजों ओंखामखौ एवनाय सरासनस्रायै बर'आव बुङोब्ला नायदो जोङो माबायदि खालामदों चिकेन फ्राइड राइसखौ। सिगांग्रो माइरंखौ सुनानै मोजाङै ओंखाम खालामना लाग्रो, बेनिफ्राय मस्लाफोरखौ देनानै लाग्रोखा, बेनि उनाव बेदर गासैखौबो नोंथांमोना रेडि खालामना ला। बेनि उनाव बेदरखौ एवग्रोनांगोन नोंथांमोना सारायाव मस्ला थस्ला गासै होनानै सामब्राम गोजा सामब्राम गुफुर गासैखौबो होनानै, अब्ला नोंथांमोननि रेसिपिया मोजां जागोन। नोंथांमोना बेदरखौ मोनजासे एवबा मोजां, मानोना बेदरजों लोगोसे बेहाय नोंथांमोना आलु आरो बिन बेफोरखौ होनानै एसे मोनजासिम एवनानै लाग्रोनांगोन, अब्लासो नोंथांमोना बेनि उनावसो ओंखामखौ होनो हागोन। अब्लानो चिकेन फ्राइड राइसआ जागोन। नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि खालामदों। दा बेदरा एसे मोनफ्रामबाय, अब्ला जोङो आलु बिन आरो गाजर हानायखौ होनोसै। बेनिफ्राय बेजों दान्दिसे एवगोन, जेब्लासिम बिन आरो गाजरा मोनो अब्लानो जोङो ओंखाम संखा दोननायखौ ओंखामखौ बेहाय होसिगोन, अब्लानो जागोन चिकेन फ्राइड राइसआ। बिन गाजर आरो आलु आरो बेदरखौ एरबाय थानांगोन। नोंथांमोना बांद्राय खामथाबद्रायनोबो होनो नाङा, एसे मोनजासे खालामनांगोन। नोंथांमोना दुन्दियाखौबो रेडि खालामनानै लादो। दा जोङो नै ओंखामखौ होबाय। बेदर एवनायाव जों दा ओंखामखौ एसे एसे सारै सारै होनांगोन, खेबसेनो होखानो नाङा, एसे एसे जोङो होनानै बेखौ एरबाय थानांगोन आरो गेसखौ फिसा खालामनानै अरखौ एसे फिसा खालामना लानांगोन। खेबसेनो बुरजा अर होयोब्ला बे खामथाबनो हागौ, बेखायनो अरखौबो नोजोर होनाया मोजां जे फिसा खालामना लानांगोन गेस स्टभखौ। बेनिफ्राय जोङो बेबायदि एरबाय थानांगोन, ओंखामखौ एसे एसे होनानै एरबाय थानांगोन, जेब्लानोसिम मोजाङै बेयो कालारफुल जाखाङा, जेब्लानोसिम बेयो मोननाय बायदि जाया। बारा गोबाव नाङा, नाथाय ओंखाम होनायनि उनावनो दान्दिसे उनाव नोंथांमोना बेयो रेडि जाखागोन। मानो होनोबा ओंखामाथ' रेडि जाना दंखायो। बेखिनियाव नोंथांमोना घि होनो हागोन। घि होयोब्ला मा जायो, मोदोमखाङो आरो जानो गोथाव जायो, आरो बिनि देजलिं जाखाङो, ओंखामफ्रा जोंख्लाबनाय बायदि जायो। बेखायनो नोंथांमोना होयोबा होनो हागोन। जोङो पतंजलिनि घिखौ बेहाय होनाय जादों, नोंथांमोनाबो घिखौ होनो हागोन। घि होखांनानै नोंथांमोना एरबाय थानांगोन, जाहाथे मोजाङैनो गासैजोंबो गलाय-मोनदेर जाजोबो। बेनि उनाव नोंथाङा मोनांसै जाबा दुन्दिया बिलाइखौ होनानै दान्दिसे खोबना होबानो जाबाय, अब्लानो बे मोनबाय। जोंनि फ्राइड राइसआ दा रेडि जाबाय, मोनबाय। दा जोंनिया जानो हानाय जाहैबाय। थोरसियाव होनानै मोजाङै साजायना दोनदो जोङो जानो थाखाय। दिनै बेहाय बानायदों जोङो सामब्राम गोजाखौ हादों मोजाङैनो, बेराफारसे लेबु दङ आरो पापर एवनाय। बेजोंनो जोङो दिनैनि बोथिसेखौ मोजां जासै। गोजोन्थों।